खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 9 माग दान 1434 एबा 23 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि रायज्लायनाय रोंग'थिया सोमोनांथाव जागोन। जायफोरा समाजारि आरो राजखान्थियारि फोथारजों लोब्बा दं, बिसोर गावसोरनि गोहोमखौ बांहोगोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि सावगारिया सासे मोजां सुबुं महरै थागोन। मान-सन्माना बांगोन। दिनै नोंथाङा खामानिनि फालांगियाव प्रेक्टिकेलिटिनि मुलाम्फा मोनगोन। सानजौफुनि उननि समा थुलुंगानायजों बुंफबनाय जागोन, जायनि उनाव नोंथाङा सासे खाथि लोगोनि मददजों मुलाम्फा जागोन। दाहार होनाय रां मोननानै रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि थाखाय नोंथांनि फारसे जागोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ', नाजानाय आरो बावसोमनायनि मुलाम्फा मोनगोन, जेराव नोंथांनि गोसोआ खामानि मावनाय जायगायाव आरो फालांगियाव जाफुंसारनायजों गोसो गुदुं जागोन। बेरेखाफोरा नोंथांखौ खहा खालामनो नाजागोन, बेनिखायनो बिसोरनिफ्राय सांग्रां जा। गियान आरो गोसो बायदियै हाबा माव आरो साननानै राङारि थिरांथाफोर ला। गेदेरफोरखौ नेवसिनाङा, बिसोरनि लामा दिन्थिनाया दिनै जाफुंसारनायाव हेफाजाब होगोन। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव दिनैनि साना मोनसे रमान्टिक सान जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों रंजाथाव बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। दिनैनि साना बे राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। साननि जागायजेन्नायनिफ्रायनो नोंथाङा सांग्रां जागोन आरो बायदि बायदि बिथांखिफोराव खामानि मावगोन। नोंथाङा धोरोमनि सायाव फोथायनाय लाखिगोन, नाथाय मोनसे समावनो गोबां रोखोमनि सानस्रिफोरनि थाखाय गोसोआ दिदोम थागोन। रांखान्थियारि बिथिङा दिनै नोंथांनि थाखाय सरासनस्रा जानानै थागोन। दिनै नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन, नाथाय दिनै नोंथाङा बैसोर सुबुंफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन, जाय स्वार्थनि थाखाय नोंथांजों सोमोन्दो लाखिनो लुबैयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। कर्क राशि। दिनै कर्क राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा गावनि सावस्रिखौ जुनिया जोथोन लानांगौ। फुंआव नोंथाङा अलसिया आरो अलसिया मोनगोन। दिनैनि साना नोंथांनि बेसेनगोसा सानबो जागोन। नोंथाङा गावनि बाजेटखौ जोथोन लानांगौ। सावस्रिनि बेलायावबो दिनै रां बाहायनांगौ जानो हागौ। जुलियारि जिउआव माबा मोनसे नङा माबा मोनसे बाथ्रानि सायाव जेंनाया बांगोन। दिनै नोंथाङा खैफोदगोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानो आरो गावनि बिबुंथिखौ हमथानानै लाखिनाया मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गोमोननि गाब। सिंह राशि। आथिखालाव सिंह राशिनि सुबुंफोरा जोबोद आबेगिक जानो हागौ। नोंथाङा सोरनिबा बाथ्राफोरजों थाबैनो गोसो बायनो हागौ आरो रागा जोंनो हागौ। नोंथाङा सोरनिबा सोदोब आरो आखुजों थाबैनो खुसि आरो रागा जोंनो हागौ। न'नि गथ'फोर एबा गेदेरफोरनि बाथ्राया गोसोखौ जेंना खालामगोन नाथाय हेंथा होनाय नङा। दिनै खामानिनि जायगायाव एसेल' गोसो होनाय जागोन। नोंथांनि गोसोआ खामानिनि जायगायाव बेवहाय बेरायहैगोन। साननि गेजेरसिम फालांगियाव गोग्लैसोना थागोन। बेनि उनाव माखासे ट्रेन्जेकसननि उनाव रां फैनाया खरसाखौ सालायनो थाखाय थोजासे जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कन्या राशि।
दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मुखुब सान जागोन। फालांगियारि खामानिजों लोगोसे दिनै नोंथाङा आरामनि थाखायबो खारनांगोन। दिनै नोंथाङा खामानि मावथायाव माखासे आरोंदायारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। न'आव माखासे उफ्रा खरसानि थाखाय नोंथांनि रांबावजाया दिनै चेक जानो हागौ। खरसानि रुजुनायाव एसेल' आयआ बुथुमनाय पुन्जिखौ बाङाइ खालामगोन। दिनैनि साना साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोसोखांथाव सान जागोन। सोरबा आंगोनिफ्राय मोनसे अनथोब खुसि जागोन। मुलाम्फा आरो उफ्रा आयनि फुंखा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मुखुब सान जागोन। नोंथाङा समाजारि एबा गुबुन खामानिनि थाखाय दावबायनांगोन आरो बेनि जाहोनाव नोंथांनि सिगांनिफ्रायनो थि खालामखानाय सानथांखिफोरा गोहोम खोख्लैगोन। खामानिनि फालांगिया दिनैल' रोखा मोनगोन। रांजों सोमोन्दो थानाय गोजाम आयदाफोरा दिनै बांसिन जेथोगोनां जानो हागौ। नखरारि आबहावाया दिनै गुलाय-गुजाय जागोन। नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव खौसेथि थायोब्लाबो गोरोबलायैनि थाखाय थिरांथा लानायाव गोब्राब जागोन। बेलासियाव नोंथाङा मोनसे गोदै आरो रमान्टिक सम मोनगोन। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय खुसि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोनो-गोथो सान जागोन। गोसोआव गोबां सानस्रि आरो सानथांखिफोरनि बोहैनाया नोंथांखौ दुखु होगोन आरो नोंथाङा थिरांथा लायै थासारियाव थागोन। सोरगिदिं थानाय आबहावाया नोंथांखौ गोसो गैयाब्लाबो रागा जोंनो नारसिनगोन। खामानिनि जायगायाव राङारि आयदाफोरखौ लानानै सोरजोंबा गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा रां फैनायनि थाखाय सानसे नाजाबाय थागोन। नोंथाङा साननि गेजेराव गोबां नाजानांगोन, नाथाय नोंथाङा बासायनो हानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि। हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना धनु राशिनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां सान। साननि गिबि बाहागोनिफ्राय रां मुलाम्फा जानो हागौ। फालांगिरिफोरा सानसे एसे मुलाम्फा खालामबाय थागोन। मोनाबिलिसिम मोजां खामायनायनि थाखाय गोसोआ खुसि जागोन। दिनै रां दोनथुमनायखौ जुनिया नोजोर हो। इयुनाव मुलाम्फानि मुलाम्फाखौ मोनगोन। सानस्रिफ्रा बे आयदायाव सोलायनाय लाबोगोन। दिनैनि सोलायै साननैनि उनाव मावनाया साबसिन। आइजोफोरा बेवहाय आरो बैयाव जेथो नांनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला नखराव जेंना सोमजिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय गलाय-गथाय सान जागोन। दिनै नोंथाङा नखरनि मोनदांथिफोरखौ नोजोर होनानै खामानि मावनांगोन। जुदि नोंथाङा गावनि गोसोखौ मावनो नाजायो, अब्ला नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांगोन। फालांगिनि बेलायाव बे साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय गोनो-गोथो जागोन। सासे लोगो आरो मावग्रानि थाखाय नोंहा जेंना जानो हागौ। दिनै साख्रियाव नोंथांनि सायाव खामानिनि नारसिनथाय थागोन। गुबैयै बैफोर जाय एकाउन्ट आरो बीमा सेक्टरजों सोमोन्दो गोनां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नाथाय खामानियाव अलसिया जानायनि जाहोनाव नोंथाङा जेंना आरो खहा जानो हागौ। दिनै सानजौफुसिम रुटिनआ दावराव-दावसि जागोन। सुबुंफोरखौ माबोरै आखु दिन्थिनांगौ फोरोंगोन, नाथाय सोलायनो हानाय थागोन। दिनै खामानि मावनायनि थासारिया नोंथांनि फारसे जागोन। गोबां फुंखाफोरनिफ्राय मोनसे समावनो रां फैगोन। सावस्रिया मोजां जागोन।
नखराव अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मिजिंथिजानाय हेफाजाब मोनगोन। दिनै नोंथाङा धोरोमारि हाबाफोरावबो बाहागो लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मीन राशि। दिनैनि साना मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय जौगानाय गाहायनि सान जागोन। नोंथाङा मा सानो बेनि उल्था खामानिफोरनि थाखाय गोसोआव गाज्रि मोन्दांथिफोर सोमजिगोन। फालांगियारि थाखोआ दिनै खामानि मावथायाव बांसिन सांग्रां आरो सांग्रां जानांगौ। खावनाय एबा गुबुन जाहोनफोरनि थाखाय राङारि खहा जानो हागौ। साख्रि मावग्रा सुबुंफोराबो सांग्रांथि गैयैनि थाखाय गोरोन्थि खालामगोन, जायखौ सुफुंनो गोब्राब जागोन। आथिखालाव गोब्राब नाजानायनि उनावबो रां मोननो थाखाय एसेल' खाबुफोर थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव सानसेनि खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरां खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।